आं हयथ' ररा नों हुरजागा दंना गैया नोंनिजों नों मा सालायजाबनांगौ जाखो हाग्रानि खोथा गैया बेल हरनाय लोगो लोगो दिनों सालायबोथारनांगौ बेथ' नङाना बे स्टार होनांगौ टाइम थायो नोंबो बुजिनांगौब्रा जायगाथ' गुसे मिथिखागौरानो सालायजाबोन आंहा सालायनायखाबायमोन ना नासा गारिया माबायदि खालामना होखो आं थाथ'नो हाया आरोखि दसे नों बुंनो हाया आरो खुगाखौ मा बुंलाय नोङा बेलखौनो नै बावसो होखादों आरोखि होनाया ओमफ्राय आंनो बावनो दङ मोखाङावनो आथुथिना माबानो नांगौ ओमफ्राय आरो नों खुगा थांनांगौरा नोंहाबो बेल होनालाय मानो खुगा बुंनांगौ नङारा नों बुजिनांगौ आं सालायनायनो नों सालायजाबोन आंहा लामा गुदि हाबना हाबनानै सिगाखौ मा खालामनांगौ मा हामाखै जाखो नुवाखै नामा बेसेबा दं जायगा ओरैहाय मा हामाखै जाखो नों बुंला जायो नामा मा गुवार नाथाय गुवार नों जायगा गैया नै नायना जाबाय नों बेसे गुवार दंखायो हाग्रानि खोथा गैया बाव नायदा बेसे गुवार जायगा दं नों गोदावफ्रा लेखा मारिला जाया नायना बे गुवार जायगाया गुवार दं जायगायानो नै बेसेबा गुवार दंखायो नायना जायगा बेसे गुवार दं भिडिअ खालामनानै लाखागोन आं बेसेबा गुवार जायगा गुवार दं नाय नों नाय नों बुंला जागोन गारि जायगा गुवार थानानै नायसाय माबायदि खालामदों गारिखौ दसेल' थाथ'दोंमोन नै बावहाय गारिया जोंना आंजों रायज्लायफैदोंमोन आरोखि ओमफ्राय बियो बेल होबाय खनसे बावहायनो नै माबाबाय दा नोङो हुर जायगा मेला गुवार दं जायगा गुबै नों हाग्रानि खोथा गैयाबा नों हाग्राजोंबो लानांगोन ना नोङो थंफोर जायगा दं नोंनावहाय गुवार दं होननानै मानसिजों लाजोबनानै माबाबालाय मा जानांगौ जाखो साइडआवनोखा अबेथ' गेजेराव थादों बेलाय नों नुदोंना आं नुदों बायह्रानिफ्रायलाय नोंसिनि गारि गिदिरजों खोथा नङा जायगा दंखायो हरैजाय माहाराजों बेल होनाय लोगो लोगो सालायबोखादों बेल होनाय लोगो लोगो सालायजाबबोखादोंब्रा आंनो दंखायो स्टार अन खालामनो नागिरबाय बियो फैबाय स्टार अन खालामनो नागिरबाय बियो फैबाय लासै सालायनांगौ बेयाव नङा रा मिथिखाबाय गावहा जायगा दङ नै जायगा दङ आंबो मिथिया मा बेलनि खोथा बिलाय बेल हरनाय लोगो लोगो बे साबि अन खालामनो नागिरनायजों बे सालायबोबायबो ओमफ्राय बाहाय माबाबायबो होमबा बावहायलाय बोरै सालायस्लाबनो हानो बे मालाय गारि गाखोनासो थाबावबाय नुवाखै माबायदि बेखौ भाइराल खालामखागोन आं हगारना होखागोन आं भिडिअ'आव मा हगार बिलाय मा खालामबाय नोंलाय नों मा खालामबाय मा खालामबाय मिथिया आंबो बे बाइक मोनसे ना फैनो हस्पिटाल लाबोनांगौ बै नों दादाखौ नायनो आंबो मा दादागिरि नङा नों दादागिरि नों जे साइडआव थांनो हायो जायगा गुवार औ माथो जायगा माथो हाग्रानि खोथा हाग्राजों लानांगोन नोङो एसे लोगो हाग्राखौलाय नों गाव फोरोंनांगौ मा जायगा गैया जाखो मा जायगा गैयालाय गारिया नै नोंना अबेजों फैदों नाय नोंनि गारिया अबेजों फैदों अबे माबाजों फैदों नोंनि गारिया नाय नोङो मा नाङा हाग्रा माखौ नांदों बोरै नांदों आंनो हाग्रा बुनायजों लानानै हाग्रा नुवाखै जोंहा हाग्रा बेसे गुवार हाग्रा नुबाय मा खोथा मा दालांदों मा जायगानि जायगा ओंखारनायखौ दानबावबायनो फैखाना ना मा जोङो जायगा ओंखारनायखौ दानबावबायनो मा बुंला जाया बेलाय जायगा भिडिअ नायनाय नों भिडिअ नायनाय मा भिडिअ नायनाय नों आंनो बेसे गुवार जायगा दं भिडिअ नायनाय नोङो आंबो मिथिया बानो हाला गोदावस्राव लामायाव गुवारनो फाग्ला नोंबो सिना जानालै आंबो सिना जाना गोजाननि नङा मा सिना जानो खोथा गैया आरो नों लुथिंगासो नोंलाय हाग्रालाय लानाय नोङो औ मानो नों माथो लाजोबनो हायाखै लामाखौलाय नोंलाय हाग्राखौ गिनानै लाजोबावासैनो फाग्लासो नों नुखादोंना हायरनाव आग्लायना दंमोन नों हायरना बेसे गुवार एसे माबाना होदो गारि नोङो जायगा जेबो जायगा दंमोन अबे अबाहाय
बैथिंलाय न'आव लांनानै दोनहैनांगौ दसेल' रायलायदोंमोन जोङो सानैजों ए बिथाखौ